हरिसिंगायाव लामा बानायनायनि मावबिथांखि बेखेवदों एम.एल.ए गोविंद चन्द्र बसुमतारिया 23 एप्रिल 2022 दिनै उदालगुरि जिल्लानि हरिसिंगायाव देउलगुरि सकनिफ्राय हरिसिंगा टाउनसिम थांनाय लामाया जोबोर गाज्रि जानायलाय बेनिनो बिसायख'थियाव रादाय होनाय बादियै बियाबनि एम.एल.ए गोविंद चन्द्र बसुमतारिया फाखा लामा बानायनायनि मावबिथांखि बेखेवना होदों। बे हाबाफारियावनो बिथांजों लोगोसे बाहागो लायो हरिसिंगा समिस्तिनि एम.सि.एल.ए सन्जय सरगयारी, खालिंदुवार बियाबनि एम.सि.एल.ए दिलीप बर'जों लोगोसे इउ.पि.पि.एल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा। दानिया फै बिथां आलासिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों नायनि। बे लामाया मैया दाख्लैसो गाज्रि जानाय नङा, प्राय 4 बोसोरसो सिगांनिफ्राय गाज्रिखामोन। खिन्थु सिगांनि सरकारा बि.पि.एफ सरकार बेखौ मावनो हायाखै, पाब्लिकआ डिमान्ड खालामदोंमोनबाबो जोंनि सरकारा दा 1.5 बोसोर जाबाय। दा 1.5 बोसोराव जों हास्लाबाखैमोन, खिन्थु एबार सिद्धान्त लाबाय आरो बे पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनिफ्रायनो जोंनि काउन्सिलनि पिडब्लिउडि डिपार्टमेन्ट थांनाय बोसोरनि जिथु बाजेट बे जों हमस्लाबनो हायाखै, एबार जों हमदों, बेखौ जों थाबैनो मावगोन। जोंनो लामा नांगौ, लामाखौ गामि ओनसोलाव बांसिन गुरुत्व होनाय खामानि मावनाय जों लास्ट इयार, खिन्थु एबार जों बेखौबो हमबाय। आसा खालामो जों थाबैनो मावफुंनो हागोन। जोंनो लामा नांगौ, खारन लामा थायोबासो जों डेभेलपमेन्ट जायो। स्कुलाव थांनाय, बेमार बायदि थांनाय, बाजार खालामनाय, बिजनेस खालामनाय, बे गासैबोनि थाखाय जोंनो लामाखौ नांगौ। आरो बेनिफ्राय कोविड महामारीर कारणे सरकारे 17 बोसोर बि.पि.एफ सरकार जिखिनि सासन खालामनाय समाव गामि ओनसोलनि लामाखौ डेभेलप खालामनो हायाखै आरो बेखौबो गारसोना दोनबाय, लामाखौ गारसोना दोनबाय। खिन्थु जों एबार स्टार्ट खालामबाय आरो बेखौ थाबैनो फोजोबगोन। মানে হেৰি যথেষ্ট টকা পাইছে, সেইকাৰণে আজি আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে বিশেষকৈ बिनि जाहोना जाबाय बि.पि.एफनि मानसियानोथ' गावसोरनि फेलारखौ दोनखोमाना दोननानै मालायनि फेलारखौ दिन्थिनो नाजानाय, खिन्थु 17 बोसोर बिथांमोना गारसोनानै दोनदोंमोन आरो 17 बोसोराव रायजोफ्रा रावबो खुगासियाखैमोन, खारन बिथांमोननि सायाव फोथायनायबो गैयामोन आरो बेखौनो खुगासियाखै। एबार गावसोरनि फेलारखौ दोनखोमानो थाखाय जोंनि सायाव बे 1.5 बोसोरनि खामानिखौ मावाखै होननानै बिग्रायनो दिन्थिबालाय मा दाया सोर बेखौ बे लामाया आसलते गाज्रि जानायनि जि खोथा आरो बियो बोसोरब्रै बोसोरबा सिगांनिफ्रायनो अबस्थाया खुब गाज्रिमोन आरो बै समाव सरकारा सोरनिमोन जों गासैबो मोनथियो। आरो देउलगुरि टु रेलवे क्रसिं हरिसिंगा मेजर लामा, इम्पर्टेन्ट लामा आरो हरिसिंगा टाउन आरो हरिसिंगा बासि बिथांमोननि थाखाय मोनसे बेकबन लामा बियो। दा बे लामाखौ नोङो जाय बिथांमोनानोखि आवगाय दंमोन साक्सेसिभ गभर्नमेन्ट, जाय बिथांमोनखौ जों बुङो, बे लामाखौ बिथांमोना बानायनो इमप्रुभमेन्ट खालामनो जेबो बिथांमोना बेबस्था लायाखिसै। दा फैयै फैयै जोंनि जि बिटिआर गभर्नमेन्टआव आरो जोंनि अनारेबल प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो बिथाङा आंखौनो बिथाङा जे बिथोन मोनसे होदों जे गोख्रैनो जि लामा आरो बे लामाखौ नोंथाङा DPR खालामनानै प्लान एन्ड एस्टिमेट खालामनानै आंनो थाबैनो लाबोदों। साननैनि गेजेराव जोङो DPR बानायदों। एक्जिकिउटिभ इन्जिनियार आरो PWDनि आरो SDO बिथांमोनाबो जथेस्थ सहाय खालामबाय जे साननैनि गेजेरावनो जोङो DPR बानायनानै प्लान एन्ड एस्टिमेट खालामनानै आरो बिथोन हिसाबै जोंनि मानगोनां जे प्रमद बर' बिथांनि बिथोन हिसाबै बिथांनो जोङो गथायहैबाय। दा बिथाङा ओरैबायदि इनिसियेटिभ लादों जे बे मेजर लामा आरो बेखौ नांथारगौ आरो बिनिखायनो BTCनि देग्लायनि जि EOP एनुवेल एक्सन प्लान 2022 एन्ड 2003 नै बे एनुवेल एक्सन प्लानाव नैबेखौ माने अन्तर्भुक्त खालामनाय जागोन आरो बेनिखायनो दिनै बेखौ जोङो इन'ग्रेसन खालामग्रोबाय आरो बाखि खामानिफ्रा अफिसियेल प्रसेसफ्राबो जालांबाय थासिगोन, बेनिफ्राय बाखि खामानिफ्राबो जालांबाय थासिगोन। ओरैनो सार बे बेसेसो गोबाव सम लागोन दा जे इन'ग्रेसन जाबाय, ओरैनो बे खामानिखौ आवगायजेननो बेसेबां सम लागोन सार? बेखौनो बुंदों अफिसियेल प्रसेसआबो जालांबाय थांगोन। दा जोंहाथ' बाजेटबो जोब्बाय नालाय आरो प्लान एन्ड एस्टिमेटबो जाबाय, जोंहा फैसाबो थोजासे दंखायो एनुवेल एक्सन प्लानाव आरो PWD डिपार्टमेन्टआव जोङो नट लेस देन माने 100 crores बिनि गुजौआव जोंहा फान्ड दं आरो बेनिखायनो नैबे जिथुनाखि देउलगुरि टु हरिसिंगा रेल क्रसिं थांनाय लामा बियो जागोन, थाब जागोन आरो कनस्ट्राक्सननि खामानिया एसे लेहेमथ' नङा, मावनांगोन आरो जों गोख्रों बेबायदि मावनो गोनां मेसिनारि जाय बिथांहा दं
आरो खामानिखौ मोजां मावो जाय ठिकादारहा मेसिनारि गैयाब्लाथ' नोङो बे ठिकादारनो होना लाब गैया मेसिनारियानो जुदि थिग नङाब्ला आरो बै ठिकादार बिथाङा नोङो उपयुक्त जानांगोन जे बिनि क्रेडेन्सियेला माबायदि रिपर्ट्सफोर आरो रेकर्ड्सफोरखौ जोङो नायगोन जे सोरबायदि मावनो हागोन खारन गोख्रै जानांगोन आरो खुब क्वालिटि जानांगोन लामाफ्रा दा बेनिखायनो बेखौ जों